बिबारि आरो बिबारिनि बयफ्रेन्ड नोंसोर मा सानदों जेनेबा आं नोंसोरखौ फन हरैखाय नोंसोर मा आंखौ हारमानिबाय सानदों नामा हा बेफोरबायदि नङा नोंसोरखौ नायबायसो दङ आं जा नोंसोर हाबा जायो ना मा जायो जाबाय था नाथाय बिबारि आं नोंखौ बिधबा खालामथारगोन नोंनि हौवाखौनो आङो एक्सिडेन्ट खालामनानैबाबो बुथारथारगोन नोङो जा बिबारि नों हाबा जायो ना मा जायो जाबाय था नाथाय आं नोंनि लाइफखौ बरबाद खालामजोबगोन हरला आं नोंसोरखौ फन हरला नाथाय नोंसोरखौ थेवब्लाबो आं बदला लाथारगोन बदला खोब खुसि मोनलायदों खोना आं फन हरैखाय आंखौ केस होनो नागिरदों नोंसोरो जागोन दे आंबो ओरैनोसो सिरि थाथ'दों गियाखै आङो नोंसोर सानैखौ हाबा जाग्रोनो होदों आं हाबानि उनाव नायबानो जाबाय बोसोरसेबो थानो होआ आं बिबादि नोंनि हौवाखौ बुथारथारगोन आं एक्सिडेन्ट खालामनानैबाबो आं हायाबाबो मानसि लागायना होगोन आं डाकु लागायना होगोन आं गुन्दाफोरखौ लागायना होगोन फैसा होगोन आं 10 लाख होनानैबाबो एक्सिडेन्ट खालामनो होगोन आं नों नायबाय था बिबारि आंनि सिगाङाव खेबसे फन खालामनायाव नोङो मास मोननैनि उनाव हाबा जासिगोन होननाया दाथ' मास मोननैया बारलायलांबायलै नोंथ' हाबायानो जासिगोन खोना खिजानिबा जाबायानो खोना दे जाबाय था हाबा जायो ना मा जायो जाबाय था नों नायबाय था बिबारि नोंखौ आं बिधबा खालामनो हायाबा आंनि नामाबो फोजोंसार नङा सिथाथ' नोङो सिथाथ' फोजोंसार रावखौबो जेबो बुंनाङा नों मोजां जाफ्लानाय बायदि थाफ्ला अब्लासो रावबो सोग जानाय नङा नोंसोरखौथ' आं मालाबाबो फन हरला थेवब्लाबो नोंनि हौवाखौ ओरैबायदि पिसा खालामबाय थागोन आङो सानसे नङा सानसे एक्सिडेन्ट खालामनानै बुथारथारगोन आं दा बेखौल' सानबाय दङ मोनजिल आंनि मोनजिला जाबाय नोंनि हौवाखौ बुथारनाय आंनि सिमाङा नोंनि हौवाखौ बुथारनाय बेनि अनगा रावबो एख' गैला बिबारि नोंनि हौवाया थैबाथ' नोङो खम गाबगोन ना बड़ा ही मजा आएगा रे तब तुम रोएगा ना जेब्ला नों गाबगोन ओरैबायदि सुखु मोनगोन आं ओरैबायदि सान्थि मोनगोन आंनि गोसोआ होमबा नोंनि हाबाखौ थारैनो मोनजामारसिगोन एबारो औ मोनजासिगोनथ' र' ओमफ्राय लायमोन आब' दिनैनो फै दिनैनो गाबोन थांसिगोन दे बे माबा लायमोन आब' मानो बेफोरबायदि गाबोन फैनाङा दिनैनो फैथार खामानिबो दंसोयो गुमैखौबो लाबो हाबाया सानथामल'सैखा दे होमबालाय जागोन दे आं नोंसा गुमैखौ सोंनाय नायगोन र' नोंसा गुमैखौ लांफाया दे गुमैया हाबा खालि थांगोन आयौ माने लाबोफादो नांलाया दे न'खौलाय सोर नेगोन सानैबो थांबा नाङा दे बियो हाबा खालि थांगोन दे होमबालाय नोङो फैथार आब' दे जागोन दे थांगोन आं दायो थांगोन ओमफ्राय हाबायाथ' गिदिर जाला नङा होमबा ओहोलै आब' आंनि हाबाखौ टिल्लुआ जोबोर गिदिरै खुंनो गोसोमोन नाथाय बै फाग्लानि थाखायनो आं दा गिदिर खुंनो हाला हाबायाव फैनानै बेथ' आंनिबा दावराव खालामथारगोनलै आंनि हाबाखौ मिथिबाथाय फैथारगोन बियो दे माथो खालामबावनो आरो ओमफ्राय जुमुनामोनखौलाय लिंगोन ना लिङा जुमुनायाबा फैगोन ना फैया बेथ' जोंफोरखौ गाज्रिसो मोनना दङ आनै थैनायखौबो जोंनि थाखायनो थैनाय रोखोम सानो बियो दाबो जोंखौनो दायनिगिरि सानबाय थायो खाथिलाय लिंनाङा बिदिबा नोंसोरो खथ'खौनो नोंसोरखौनो आरो गाज्रि मोनो माथो बुंबावनो आरो आनैयानो गाज्रि मोनना जोंहा खबरखौनो लाला खेबसे थांदोंमोन नाथाय बोरैबा खालामथारोलै बेनिखायनो थांलायानो फनबो हरला फन हरबाबो दानै हरोमोन नालाय आरो रिसिभ खालामबाबो बोरैबा रायज्लायथारोमोन बेनिखायनो फनखौनो हरला आङो थेवब्लाबो खेबसे हरनाय नायगोन र' आङो मा बुङो नायनि दे हरनोबालाय नोंनिसो गोसोसै आरो लिंहरथारदो खेबसे खिनिखौ मा बुङो नायथारदो नङा होमबा बेनोथ' दे होमबालाय बिबारि आङो ओंखाम संनि र' दे होमबालाय आब' फैथार दे दायो फैथार दे नायनि दे मा नायनिहाय फैथारनांगोन आब' हाबायानो सानथामल'सै दे जागोन दे लोगोफोर सरि दे आं भिडिअखौनो हगारनो हायाखैमोन आरोना दिनैबो भिडिअआ बांद्राय गोलाव जानाय नङा मानो होनबा आङो गुबुन खामानियाव जोबोद बेस्थ'थ'मोन आरोना बेनिखायनो भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरो फारसेथिंजाय आरो अखाबो हागासिनो जोंनिथिंजाय लाइनबो गैया माबो गैया बेफोरबायदि जाबाय दङ आरोना ओमफ्राय गुबुन खामानियावबो बेस्थ' दङमोन बेनिखायनो हगारनाय जायाखैमोन जुदि गाबोन जेबो प्रब्लेम जायाबा गाबोन भिडिअखौ गोलावैनो हगारसिगोन दे लोगोफोर दिनै गुसुं जासिगोन आरोना आब' फैबाय आङो लिंजोब्बाय आलासिफोरखौ
आब' लिंजोब्बाय र' लिंजोबनाया नाथाय जमुना आब' लानावसो थांनाय जायासै। बेखौनोथ' आंबो सानबाय दङ र'। फैगोन ना फैयाबा लिंबाथाय आङो फन हरनाय नायगोन र' रिसिभा खालामगोन ना खालामा। बिसोरथ' जोंफोरखौ गाज्रियानो मोनना दङ माथो। है माथो बुंबावनो आरो बिसोरखौबो गावगायनि बिमाखौ जोंफोरनि थाखायनो थैनाय सानो। आनैयानो गाज्रिमोन नालाय बेनिखायनो फाब नांनानै थैगा गारबाय। दुखु मोनोलै आङो जमुना आगैया जोंफोरखौसो गाज्रि सानबाय थायो। सानसेखालिबो लोगो मोनबाय आंखौबा माथोखौनो होनो नागिरा नायनोनो नागिरा। थाथोलै थाथो गावगायनि बिमायानो गाज्रिमोन ओमफ्राय एक्सिडेन्ट जाना थैनायखाय जोंफोरनि थाखायसो जादों सानो। आमायाबो जोंफोरखौसो गाज्रि सानो। माबा जाना दङ बिसोरो मोजाङैबा दंना गैया खबरबो लानाय जाया। फन हरबाबो आरो दानै होयोमोन ना रायज्लायबाबो बोरैबा रायज्लायथारो बेनिखायनो हरनायानो थाङा। थेवब्लाबो आङो खेबसे फन हरनाय नायगोन र' दिनै। फैबा फैथोंसै फैयाबा थाथोंसै मोनथिलां। जुदि मोजाङै रायज्लायोबा आं नोंखौ थांनो होगोन दे। बिदि फनाव लिंबाबो फैगोन ना फैयाबा? न'निनो मानसै गावगायनिनो असे बिमायनि फिसाजो मानो फैया जानोलै। थेवब्लाबो र'नाय आङो फन खालामहैनि मा बुङो नायथारनि आङो। मोजाङैबा रायज्लायोना रायज्लाया? रिसिभखौनो खालामनाय नङा खोना। मोनथिला आरो थेवब्लाबो आं हरनाय नायगोन र'। गाज्रि मोनबा मोनथोंसै एबार खेबसेखिनिखौ हरथारनोसै आं। नोंनिसो गोसो आं जेबो बुंथ'लालै हरनोबा हरबानो जाबाय। आं हैनि र' मबाइला न'आवसो दङ र' आंनिया न' सिङाव। थां होनबालाय खालामहै। गोसोखौ बोरैबा मोनगासिनो। बै समाव आं मानो एसेबां फाग्ला जानायमोन। आं जुदि बै समाव फाग्ला जायामोनबा आंनि गाजाया आंनि गथ'आ दिनै गोमानाय नङामोन। आंनि थाखायनो गोमाबाय दिनै गथ'आ। आं गावखौनो गाव मालाबाबो निमाहा होनो हानाय नङा खोनादों। खोनादोंना? बिबारिया मालाय हाबा जासिगोननो आयु आंखौ दिनैसो खबर होदोंसो। मा बिबारिनि हाबा? बिबारिया हाबा जासिगोन सोरजों? गोसथोनायजों। गोदान गोसथोनायजों? ओमफ्राय हाबाखौ गिदिर खालामानो। माने सासेया फाग्ला रखम जाना दङना। बोरैबाय जुदि मोनथिनांगौबा बियो फैनानै दावराव खालामबा मा जागोन देनाय बिनिखायनो माने हाबाखौ गिदिर खालामलानो। मालाथ' हाबायालाय? हाबाया सानथामल'सै। ओमफ्राय आंखौ बिबारा दिनैनो लिंहरदों आं थांनि दे। दिनैनो थांसै होमबा? दिनै थांनाङा दे गाबोन थांबाबो जागोन। दादि आंखौ बारा लिंहरथारदों खामानि दङना न'आवबो। दे जेबो नङा दे गाबोन थांबानो जाबाय। आंबो थांगोन नों जुदि गाबोन थांबा आंबो थांगोन। नोंबो थांमारगोन अनजालु? औ थांगोन दे। मानोना आं हारसिं थानो सुखुला न'आव। आंबो मिथिगौ नोङो दानिया हारसिं थानो बोरैबा मोनथारो न'। नों जुदि आंखौ नागारलाङो होमबाना आं उन्दुखौनो लांनाय नङा हराव। अनसायखौनो गोसोखांफ्लांबाय थागोन आं। ओरैनोबाबो आं बोरैबा मोनगासिनो। अबा गोमामारखो गथ'आ मा हालोदावबो दं आं सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो। दे माथो खालामबावनो आरो। गोसोआलाय खांखागोन नोङो जेमानबाबो बिनि बिफा। थेवब्लाबो दा एसेबां गोबाव जालांबाय नागिरनानै मोनलाबा। नागिरा नङा नों नागिरदोंबो आरो आगै अम्बिकायाबो बेसेबा नागिरबाय थायोनो। दा माथो खालामबावनो खाफालानो गाज्रि बिनियाबो। दे माथो जाबावनो आरो सानबाय थाब्ला। नों बावगारलांदो। बावगारलांनोथ' हाया दोननाय थेवब्लाबो नोङो बावगारलांनो नाजादो अनजालु। ओरैनोबाबो बेखौ अबावलाय मोनबावनो। मोनबाथ' मोजाङानोमोन देनाय थेवब्लाबो दा अबाव मोनबावनो। बावलांनोथ' सानो थेवब्लाबो गोसोआवनो फैफ्लांबाय थायोलै। बेनिखायनो नों जेरावखि थाङा मानो आंबो नोंनि उन थांफागोन। आं हाया आं न'आव थानो हारसिं हाया। हाला आं आगोल हायोमोन नाथाय दा हाला। मायबा मायबि गोसोखांफ्लांबाय थायो आङो। आं थांबा नोंसा आइ आफामोना गाज्रि मोनगोन नामा आरो बिबारि मोना गाज्रि मोनगोन नामा? मोना दे बिबारियाथ' बुंखादों गुमैखौबो लाबोफा होननानै। दे जागोन दे नों आंजों थांफानो हागोन। होमबा गाबोननो थांसै दे दिनै थांला। आंखौलाय दिनैनो लिंहरथारदोंमोन। दा गाबोन थांसै दे होमबालाय दिनै थांथ'ला। दे जेबो नङा दे गाबोन थांसिगोन। दायो होमबा फन हरफिननांगोन बिबारिया नङाबा गाज्रि मोनगोन आंखौ। आङो थांगोन होनना बुंदोंमोन ना। गाज्रि मोना दे खिन्थाबानो जाबाय। बेथ' नोंखौबो लांफानो थिनदोंमोन नाथाय नों आरो थाङाबालाय। नाङा दे आं एसे लाजिनाय मोनखाङो। सानथाम सानब्रैनि सिगाङाव थांनो हानाय नङा। थेवब्लाबो गाबोन थांनाय दिनै थांनाय एखेयानो। नङा थेवब्लाबो गाबोन थांगोन दे दिनै थांथ'ला। जागोन दे आंलाय दिनै थांनो गोसोमोन। नोंबो हारसिं थानो हालाबा। औलै ओमफ्राय मा ओंखाम संला नामा? ओंखाम गोजा मोनबाय ओंख्रि संनोसै र'। मा ओंख्रि संगोन? ना मानैसो दङ बेखौनो खान्थाल बेगरजों संनोसै आं। दे संबानो जाबाय। जागोन दे।
आदै खर' सानायानो हामला माथो बोरैबा गुदुं जाग्लिजोब्बाय लोमजानायनिबो मुलि जादों खर' सानायनिबो मुलि जादों थेवब्लाबो मानो हामला जमुना आब' मा खर'खौ एसेबो मोजां मोनाखै नामा इयो गैयालै मानोबा खर'आनो सागासिनो होमबा आब' बिजिखौनो लानो थांनांसिगोनलै बेफोरबायदि थाबाय थाबा मोजां जानाय नंला खोना आब' आं गिनाय मोनो आब' दाय डक्टरनियाव थांगोन दे बिजि लानो लोमजानाय मुलिबो जादों खर' सानायबो जादों गथामानो जाबाय थेवब्लाबो हामाखै आब' नोंनिया थांथारनांगोन दिनै आब' डक्टरनियाव बेखौनोथ' सानबाय दङ र' आङो डक्टरनियाव थांनायानो मोजां जागोन खोना थांनानै बिजि लाबासो मोजां जासिगोन खोना आब' दायो थांथारनांगोन गिनाय मोनो आब' ओरैनोबा न'खरानो हालासिलै जाना दङ नों जुदि माबा मोनसे जानो गोनांबा आब' आं सोरजों थागोन आंहा रावबोआनो गैया ओरैनोबा बिदि साननाङा आगै नोंनि आदाया मोजां जाबाय दे आङो माबा मोनसे जाबाबो नोङो नोंसा आदादो थांफिनबानो जाबाय बेयाव थानाङा गुमा खफ्रि मोना बारा मोजां नङा आं गैयाबा नोंखौ मा खालामगोन मा खालामा जेबो गेरेन्टियानो गैया आं आदामोनजों थांफिननो गोसो गैया मानोना आदानि थाखायनो राजाया गोमाबाय नाङा आंनो बिसोरखौ आब' आंनो नोंखौसो नांगौ नों जुदि माबा मोनसे जानो गोनांबा आंबो थैगोन आब' बेफोरबायदि बुंनाङा आगै हामा आब' आं जोबोद गियोलै आं नोंखौ माबाफोर जाजानो जोबोद गियो नोंनि अनगा रावबो गैमारा आंहा आब' आब' आङो नोंनि थाखाय लाल साहा फुदुंना लाबोनो एसे मोजां मोनबाय बायो खोना नोंनि खर'खौ खिन्थु दसे थानानै थांगोन दे डक्टरनियाव एसे मोनाबानो थांगोन जागोन दे आगै अम्पिकि थांगोन आङो हामगोन दे हामगोन नोङो बांद्राय टेनसन लानाङा आगै दे दायो थांगोन दे बिजि गंसे लाना फैगोन गाबोन फुङावनो हामना थागोन गाबोन फुं नङा दायो हरावनो हामना थागोन आंनिया आब' हामबाथ' मोजाङानो दिनै दे थां होनबालाय आगै लाल साहाखौनो एसे फुदुंना लाबो जागोन दे आब' आरो आब' नोंनियाव बिजि लानो फैसा गैयाबाबो आंनियाव दङ दे आंनियाव 200 दङलै आगै दङ आफाया हरनाया दङ दाबो नांलाया दे नोंनिखौ र' आब' आं लायनि आं साहा फुदुंना लायनि होनबा दे थां गथ'खौ नुबानो दुखु मोनग्रा जाबाय आङो आंखौ माबाफोर जाजानो जोबोद गिमारो गथ'आ मानोना बे बुहुमाव बिना रावबो गैमारा आंनि अनगा रावबो गैमारा बिदायाबो असे नङा आंबो असे नङा दिनै थेवब्लाबो बियो आंखौ असे बिबोबायसो सानना लायो मानोना आंबो बिखौ गावनि बिनानाव बायसो सानना लायो आरो आं बिखौ अनो नाथाय बिदाया फाग्ला सर जाखांनाय फोथायनोनो हाया गिखांनाय मोनो आं बिदाखौनो गावनि फिसालाखौनो फाननो ओंखारलायनाय थिग नंमारा बिदाया मैयानिफ्रायनो जेबो मावनो होआखै आंखौ आफाया फन हरदों खोना आंनि लोमजानायखौ आं आफानो खिन्थानायानो थायाखै नङाबा आफाया जोबोद दुखु मोनबाय थागोन बेखौनो सानबाय थागोन बेनिखायनो आं जेबो खिन्थाया माथो सोरबा नाम्बार गोदानसो हेलौ सोरो हेलौ जमुना आब' मा खालामबाय दङ आङो बिबारि